खुलुमबाय गिबिसिनथारावनो बासायगिरि प्रभु जिसुखौ हामबाय होनदों। बेजों लोगोसे आंनि बर'लेण्ड गस्पेल इउटुब चेनेल नायगिरि साफ्रोमखौबो आङो आफा इसोरनि मुङावहाय बयखौबो बरायनानै लाग्रोनाय थाबाय। जेनाखि थांनाय समफोरावहाय आंनि बर'लेण्ड गस्पेलावहाय मोनसे सिंगिं कम्पिटिशन मेथाइ बादायज्लायनाया जानानै थांबाय। बेनिनो दिनै जोबथा फाइनाल रिजल्टखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। नोंथांमोना साफ्रोमबो बादायारिफोरखौहाय आं गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लाग्रोनाय थाबाय। आङो बादायारिफोरखौहाय मोननो हादोंमोन जाहैबाय 32 बेबायदि पार्टिसिपेन्टफोरखौहाय आङो मोननो हादोंमोन। बिनि गेजेराव जोङो साथामखौहाय सायख'नाय जादों। जायफ्रा मेथाइ बादायज्लायनायाव दिनै प्राइजखौ मोननो हायाखै, नोंथांमोना अननानै गोसोआव बेबादि दुखु दाला। आंनि गाराङा मोजां नङा होननानै, बेबादि आङो रोंगौथि गैया होननानै दुखु दाला। मानो होनोब्ला जों साफ्रोमबो नाजानायनि गेजेरजों गाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिलांबाय थानांगोन आरो जोंनो होनाय इसोरनि गोदैथार बेबायदि गारांखौ इसोरा जोंनो होदों। जोङो बे गारांफोरखौहाय इसोरनि रायजोनि थाखाय बाहायलांगोन होननानै आं साफ्रोमखौबो बर'लेण्ड गस्पेल इउटुब चेनेलनिफ्राय खावलायनाय थाबाय, जाहाथे नोंथांमोना गोसोआव बेबायदि दुखु लायालासिनो आरो इयुन समफोरावहाय जे सिंगिं कम्पिटिशनफोर जायोब्ला नोंथांमोना आरोबाव बाहागो लागोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय। जोङो बुंखानाय बायदि जोङो मेथाइनि टुन आरो टाइमिंस, संनि मिनिंफोरखौ आरो स्केल्स गासैखौबो सायख'नानैहाय मोननो हादों। साथाम बादायारिफोरखौहाय जोङो दिनै सायख'नानै लादों। जेनाखि बुंखानाय बायदि जोङो गासैबो मिनिं आरो टाइमिंस आरो संनि मिनिंफोरखौ सायख'नानै जोङो साथामल' दिनै सायख'नानै मोननो हादों। जोङो थार्ड प्राइजखौ जाया मोनगोन बिनि मुंखौहाय नोंथांमोननि गेजेराव बुंनानै होनि। बिथाङा उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय ब्रादार मिस्टार दायुद बाग्लारि, भिलेज रौता, बहालुकमारि बर' बेप्टिस्ट चार्चनिफ्राय। आरो ब्रादारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। बिथांनि गोदैथार गारांजों जोंनो बेबायदि मेथाइखौ खननानै खोनासंहोनायनि थाखाय इसोरा गेदेरथार बोर होथोंसै ब्रादारनि सायाव। आरो जोङो नैथि प्राइजखौहाय मोननो हादों जाहैबाय मेडाम उर्मिला बर'। बिथांनि गामिया दाक्सिन गिलाबारि बि चार्च माने बाप्टिस्ट चार्च, गवालपारा, कामरुप डिस्ट्रिक्टनिफ्राय। बिथाङा पार्टिसिपेन्ट 30। आब'निसिमबो रोजा रोजा मेडामनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय बर'लेण्ड गस्पेल इउटुब चेनेलनिफ्राय। आरोबाव बेबायदिनो मोजांथार गोदैथार गारांफोरजों इयुनावहाय रोजाबनानै जोंनो खोनासंहोबावगोन होननानै मेडामनिसिम खावलायहरनाय थाबाय। दानिया फै जोङो फार्स्ट प्राइजखौहाय नोंथांमोननि गेजेराव बुंनानै होनोसै। बिथाङानो जाहैबाय सिस्टार पुंजा इसवारी, भिलेज जनालिगाव, पस्ट अफिसखौहाय बिथाङा बुंहरदों रायमना डिस्ट्रिक्ट क'क्राझार, CNS चार्चनिफ्राय। पार्टिसिपेन्ट 25। सिस्टारनिसिम बर'लेण्ड गस्पेलनिफ्राय बेबायदिनो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय, बेबायदि गोदैथार गारांजों जोंनो मेथाइखौ खननानै खोनासंहोनायनि थाखाय। आरो इयुन समफोरावहाय गावनि गोदैथार गारांखौ बेबायदिनो इसोरनि रायजोनि थाखाय बाहायलांगोन होननानै आं आसा खालामदों। फैदो दानिया साफ्रोमखौबो जोंनि बर'लेण्ड गस्पेल इउटुब चेनेलाव बरायनानै लानाय थाबाय। जाय बिथांमोना मेथाइ बादायज्लायनायाव देरहादों, नोंथांमोना जाय नाम्बारजोंहाय जोंनो भिडिअखौ वाट्सएपआव सेन्ड खालामदोंमोन, बे नाम्बारजोंनो नोंनि एकाउन्ट डिटेल्सफोरखौहाय जोंनो हरनो नांगोन। मानो होनोब्ला जोङो गासैखौबो चेक खालामनाय जागोन, बिनि उनावसो नोंथांनि प्राइजखौहाय जोङो हरनाय जागोन। आरो जाय बिथांमोना जोंनो भिडिअखौ जाय नाम्बारजों हरदोंमोन, बे नाम्बारजोंनो नोंथाङा जोंनो गावनि एकाउन्ट डिटेल्स एबा गुगोल पेफोर दङब्ला गुगोल पेफोर हर, जोङो गासैखौबो अनलाइन हरजोबनाय जागोन। आरो आङो सानै मानसिखौहाय बेबायदिनो बर'लेण्ड गस्पेलनिफ्राय थेंक्स जासिनो सानदों, जायनाखि आंखौहाय मदद होदोंमोन मेथाइ बादायज्लायनायाव, मेथाइ सायख'नाय आरो बेबायदिनो नोंथांमोननो हरनो थाखाय माखासे डनेसन खालामदोंमोन। बिथांमोननि मुङानो जाहैबाय
फार्स्टआवहाय आंखौ मदद होदों जाहैबाय ब्रादार कलनिरिस बर' बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय बर'लेण्ड गसपेलनिफ्राय। आरो नैथियाव आंनो डनेसन हरदोंमोन जाहैबाय आब' मनाथि क'क्राझारनिफ्राय। आब'निसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। आब'नि जिबनाव इसोरा गेदेरथार हाबा मावगोन होननानै आङो आसा खालामदों, जाहाथे इसोरनि रायजोनि थाखाय बेफोरबायदिनो इयुनावबो आरोबाव बांसिनै बांसिन डनेसन होनो हानाय इसोरा नोंनि जिबनाव, नोंनि न'खराव, नोंनि बेबायदिनो हाबा मावनायफ्राव गेदेरथार आशीर्बाद होथोंसै। आङो बेखौनो बुंनानै बेयावनो दोनथ'नाय जाबाय। आरो खनसेबाव बुंहरनो सानदों, जाय बिथांमोना मेथाइ बादायज्लायनायाव बेबायदिनो देरहासार जानो हायाखिसै, नोंथांमोना गोसोआव बेबायदि दुखु लानो नाङासै आङो मानो देरहायाखिसै होननानै। आङो बेखौनो खावलायनो सानदों, नोंथांमोना नाजालांबाय था, बेबायदिनो इसोरनि रायजोनि थाखाय गावनि गोदैथार गारांखौ दिनै आवगायलांबाय था। दिनै संसारनि मेथाइफोर खननायफ्राव गोसो होआलाबानो इसोरनि रायजोनि थाखाय गावनि गोदैथार इसोरनि होनाय गारांखौ बाहायलांबाय था, जाहाथे नोंथांनि जिबनाव इसोरा बेबायदिनो देरहासार जानो हानाय मोनसे गिदिरथार बोरखौ होनाय बायदि। आरो जोंनो लागै इसोरा बेबायदि मोजां समखौ आरोबाव नोंथांमोननि गेजेराव खनसे लाबोबावगोन होननानै आङो आसा खालामदों। आङो सानबावदों दे फैबाय थानाय समफोरावहाय नोंथांमोननि गेजेराव डान्स कम्पिटिसन होबावनो थाखाय आङो गोसो सिङाव साननानै दं। इसोरा बे हाबाखौ थाबैनो मावफुंदों, जाहाथे आंनि थाखाय नोंथांमोना इसोरनियावहाय आर'ज खालामनानै होनो थाखाय साफ्रोमखौबो आङो खावलायनाय थाबाय। लोगोसे आङो नोंथांमोननि गेजेराव बेखौबो फोरमायहरनो सानदों, जेनाखि फेसबुक पेज बर'लेण्ड गसपेल बियो दायो लगइन खालामनो हायाखिसै आङो, मानो होनोब्ला गोबांथार टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय बेयो लग आउट जानानै थाबाय। लगइन फिनानो आङो मोनफैया, मानो होनोब्ला बार बार सानसेयाव आं गोबांथार बेबायदिनो लग आउट जाबाय थायो आरो लगइन खालामफिनबाय थादोंमोन, ओमफ्राय दायो आङो लगइन खालामनो हायाखिसै। जोबोद दुखुनांथावना। आङो गोदान फेसबुक पेज खुलिनो गोनां जाबाय। बे फेसबुक पेजनि लिंकखौ आङो डिसक्रिपसनाव होनानै होगोन। जायफ्रा इसोरनि बाथ्रा खोनासंनो मोजां मोनो आरो इसोरनि बेबायदि बाइबेल पडफोरखौ मोजां मोनो, नोंथांमोना बयबो लिंकआव थुनानै फल' खालामहैगोन होननानै आङो साफ्रोमखौबो खावलायनाय थाबाय। एसेनोसै, खुलुमबाय।